खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बर' आइजो लिरगिरिफोरनि आफाद बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 3थि जोनोम सान 21 मार्चखौ बर' आइजो लिरगिरि गौथुमा सानसेनि हाबाफारि लानानै मैया क'क्राझारनि कदमतलायाव थानाय दि निर्बाणा गार्डेनाव फालियो। मख'नो गोनांदि मुलुग खन्थाइ सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय बे गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारियाव बर' आइजो लिरगिरि गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो गौथुमनि आफादगिरि मुस्रिमा उत्तरा बैसुमैतारिया। बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुङो गौथुमनि बोसोनगिरि डक्टर चिरति स्वर्गियारिया। बे सानजों लोब्बा लाखिनानैनो मोनथाम आयदाखौ लानानै सावरायमेल बानजायो। आयदाफोरा जादों बर' थुनलाइयाव आइजोफोरनि बिहोमा, आं मानो लिरो आरो बर' खन्थाइयाव आइजोफोरनि बिहोमा। सावरायमेलाव गावबा गावनि लिरबिदांखौ फरायथियो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय प्रफेसार स्वर्णप्रभा सैनारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय आरो राव बिफाननि डिन प्रफेसार इन्दिरा बर', बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो बर' बिफाननि बिबुंगोरा डक्टर लाइस्रि महिलारि, गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बसगाव फरायसालिनि फोरोंगिरि भबानी बाग्लारिया। खौरां मोननाय बायदिब्ला बे हाबाफारियाव दाब दाब जायगानि आइजो लिरगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। सा 60नि बांसिन बर' आइजो लिरगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होदोंमोन। मुलुग खन्थाइ सानजों लोब्बा लाखिनानै खन्थाइ फरायथिदोंमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अन्जु नार्जारिया। बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 3थि जोनोम साननि सानसेनि हाबाफारि खुंनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै थुंगेनानै थाङो। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।